दामानि गोबां आंनि पोस्ट नुबाय थादों जानो हागौ यूट्यूबफोराव फेसबुकफोराव बिनिखायनो आं दिनै भिडिअखौ लाबोनाय जादों आरो स' प्लिज आंनि पोस्ट होनाय बा आंनि बागै भिडिअ होनायखौ बन्द' खालामथ'दो। हेलो गाइस गुड मर्निं आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन गासिबो बरायनाय थाबाय। स' लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखाबाय आरो ना बे भिडिअखौ जोंहा मिथि नार्जारि आब'आ मैया हगारदोंमोन आरो ना माने मेन आब' मिथिनि गोरोन्थियानो जाहैबाय नैबे सेंग्राजों जुलि जानायनि थाखाय बिथांखौ माने बे सेंग्रा जुलि जानायनि थाखाय गोबाङानो दुखु मोनदों आरो गोबाङानो मोजांबो मोनदों आरो गाज्रिबो मोनदों। बिनिनो माने आब' मिथिनि भिडिअआव माने बेसेबां कमेन्ट हरदों बेखौ माने नोंथांमोननि सिगाङाव आं पिकआप खालामनो सानदों। मानो होनोब्ला सोर सासेया दुखु मोनदों सोर सासेया गाज्रि मोनदों बेसेबां गाज्रिया बांसिन ना मोजां मोननाया बांसिन बेखौ माने आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनानै होनो सानदों आरो ना नोंथांमोना अननानै खोनासंलांबानो जाबाय। आं नोंथांमोननि सिगाङाव दा कमेन्टखौ फरायथिनो आखायाव लानोसै आरो ना लेट्स गो स्टार्ट लोगोफोर। थ' लोगोफोर आं दा नै कमेन्टखौ फरायनो आखायाव लाबाय मानो होनोब्ला मिथि नार्जारि आब'खौ सोर बेसेबां मोजां मोनदों आरो सोर बेसेबां गाज्रि मोनदों बेखौ नोंथांमोना नैबे कमेन्टनि गेजेरजों मिथिगोन आरो ना दा आं फरायथिनो आखायाव लाबाय आरो ना। गिबि कमेन्टआव दङ जोंहा मेहेरवारि आदा बिथाङा लिरदों कंग्रेचुलेसन आंनिफ्राय नाथाय टेक केयार गड ब्लेस इउ सिस्टार बेखौ लिरदों जोंहा मेहेरवारि आदाया थेंक इउ मेहेरवारि आदानिसिम बिथाङा जोंना आब' मिथिनिसिम मोजांखौनो लिरहरदों। नैथि कमेन्टआव दङ लोगोफोर गुथाल ब्रह्मआ लिरहरदों जेबो ओंथि गैया नोंनि निमाहा बिनाया मिथि नार्जारि सहायनो हायाबा सिगाङावनो मानो सानाखैमोन गोबांसे खोथा आरो गासैखौनो खाफालनि लिरनाय होननानै सानना लाजाया मिथिबाय सोरनिबा बिखायाव जं सुनानै सोरनिबा बिखायाव गोजोननाय होनाया बेसेबां गनायथाव बिमा बिफानि सन्मानखौबो जाजोब्बाय आरो रायजो राजाफोरनि सिगाङावबो दिनै मा दिन्थिगोन नों सासे मुंदांखा फावखुंगुर जालायनानै बिमा बिफाखौ मेगनाव मोदैनि बाना बै होनायनि अनगा मा जाथावखौ बियो बबेबा मुम्बाइआवसो जाहैबावलायदों हाबाखौबो जुदि नोंजों नेवसिजानानै दुखु दाहा सहायनो हायैयाव राजबुहुमा जोबथा हां बोयोब्ला गोरोन्थिया सोरनि जागोन 8 बोसोर ना 2 बोसोर मोजां मोनलायनाया माबा खमिमोन ना होननानै सोंदों जोंहा गुथाल ब्रह्मआ। कमेन्टआव दङ जोंहा बिदांस्रि मोसाहारि बिथाङा लिरदों इट्स ए पार्ट अफ योर लाइफ यू हैव टू ओवरकम हुई द स्टेशन बी ब्लाड द वे यू आर you already have earned the fame in the entertainment world stay focused on your career at large wish you a very happy married life बिथाङाबो माने मोजांखौनो बुंहरदों बिदांस्रि मोसाहारिया मिथि नार्जारि आब'निसिम। थामथियाव दङ परदेसि दैमारि बिथाङा लिरदों मेरिज आर मेड इन हेवेन कंग्रेचुलेसन सिस्टार बेखौ लिरदों जा परदेसि दैमारि। ब्रैथियाव दङ सानसुमा दैमारिया लिरहरदों आब' नों बिदि खालामनो नाङामोन दाबा बियो बोरै दं दुखु मोनो बिदि गारबा बेखौ लिरदों जोंहा सानसुमा दैमारि। मैदान नार्जारिया लिरहरदों लोगोफोर इफ इउ स्टेट देम इट्स भेरि डिफिकाल्ट टू फाइन्ड प्लेस इन योर लाइफ इफ इउ डिड नट अन प्रप'ज देन इट इज नट गुड बेखौ माने मैदान नार्जारिया लिरहरदों बिथाङा बांद्राय मोजां मोनाखै। दथियाव दङ फैलाव बसुमतारी ब्लग बिथाङा लिरदों नाथाय आब' आं नोंखौ मोनसेल' दुखु मोनदों बर'नि फिसा जानानै नों आब'आ दख'ना गाननानै भिडिअ खालामनांगौमोन गस्ला गाननानै खालामनाङामोन आब' सासे मुंदांखा फावखुंग्रि महरै आरो इउटुबार जालायनानै आब' नाथाय आंनिफ्राय मोनसेल' आर'ज आब' नों जायजों हाबा जादों बेखौनो अराय समनि साननानै लादो गारनानै दा थांसै नों बेखौ उनाव बेखौ लिरदों जोंहा फैलाव बसुमतारी आदाया मोजांखौनो लिरदों मिथि नार्जारि आब'निसिम। बेनि उनाव दङ बिन गयारि बिथाङा लिरदों मोजां मोननाय दाहायाव नों जेनदों आब' मोजां मोननाया गथ'फोरनि ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि गेलेजानाय खेला नङा मोजां मोननाया गोसो गोरबो मोननैजों अराय सम गोरोबलायनाय सिमां मिजिं सुजुनाय नाथाय हरखाब बिदि गुबुननि गोसो गोरबो बिखा बायफ्ले होनाया मोजां जायाखिसै थार मोजां मोनग्राया जायखि जिखि थासारिजों मोगा मोगि जाया मानो मालाबाबो नागारना थाङा नाथाय नंखाय मोजां मोननाया माबा मोनसे जाहोन दिन्थिना नेवसिलाङो बेखौ लिरदों जोंहा बिन गयारि आदाया। स्निथियाव दङ रातुल बसुमतारी बिथाङा लिरदों थेंक इउ डन्ट क्राइ सिस्टार
बेखौ लिरदों जारातल बसुमतारिया बिथाङाबो मोजांखौनो बुंदों मिथि आब' नार्जारिनिसिम दा दङ रानि बसुमतारिया लिरदों लोगोफोर कंग्रेचुलेसन डियार हेपि मेरिड लाइफ बेबो कंग्रेचुलेसन जासिहरदों आब' मिथि नार्जारिनिसिम दाइनथियाव दङ प्रदीप बसुमतारि बिथाङा लिरदों मोजां मोननायाव नागारनायाबो थाखायो नाथाय बिदि हरखाब गारना जुलि जानायासो नोंनिया गोरोन्थि जाबाय आब' बैसोआ देरसिनबाबो बुंनांगौ जाबाय आं सानो बे समाजाव फैसानिख्रुइ देरसिनथारानो गैला नामा मानो बिदि खालामनांगौ नों मा मोखाङै बिदि बुंफैनो हाखो नोंखौथ' गासिबो मिथिखाबाय बिदि लिरदों आरोना एसे दुखु मोननाय फोरमायहरबाय प्रदीप बसुमतारिया आब' मिथिनिसिम बेनिफ्राय दङ बर' सांमा ब्लग बिथाङा लिरदों कंग्रेचुलेसन आब' सना डन्ट क्राइ गड ब्लेस इउ बाट आब' बिथाङा कंग्रेचुलेसन जासिहरबाय आब' मिथिनिसिम बेनि उनाव दङ कृष्ण नार्जारि बिथाङा लिरदों सोरजों हाबा जायो जाया आंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया नाथाय बैजों हाबा जायोमोनब्ला बैनि जिउआ फैनाय नंखाय मोजां मोनलायनाय फाव खालामना फावथिना दिन्थिनो नाङामोन बेथ' नोंनि जेबो गोरोन्थि मावाखैमोन ना जिखिजाया नोंसोर सानैनि संसार जानाया अराय गोजोन जाथों दुखु मोनदों कृष्ण नार्जारियाबो थेवबो आब' मिथिनि गोथार जुलिखौ माने संसारखौ मोजाङै मोजां थांनायनि बोर सास्रि हरदों आरोना बेनि उनाव दङ पिंकु बसुमतारिया लिरदों गोजौआव नायदावनानै खुदैखौ मुजुरब्ला गावनि मोखाङावनो गोग्लैखायो रायजो राजाया नोंसोरखौ अनसायनानै मोजां मोननाय नोंसोरखौ सासे बर'नि मोजां एक्ट्रेस होनना गनायामोनब्ला नोंसोर दिनै बे प्लेटफर्माव गसंनायनि खाबुखौनो मोननाय नङामोन गतिके नोंसोरो अल क्रेडिट ग'ज टु रायजोफोरनिफ्रायसो नाथाय नोंसोरो फेसबुक महरै रायजो राजानि मोखाङाव हाद्रि सारनायनि अनगा जेबो गैला दिनै सासे नङा सानै नङा अखानायब्लानो गोरोन्थिनि थाखाय आखाइ खबजबना थरथिंसे मोदै गफ्लाना निमाहा बिनाय हुदाखौ नोंसोरो माखासेफोरा साफ्रोमबोनि जाफ्लेबाय थाग्रा नंखाय फिसा जेंना बायदिसो फोरमायना होनो नागिरनाय बायदि नुनो मोनसै जेराव बिदि जाफ्लेबाय थायोब्ला इयुनाव बर' साथुननि आयुखौ गुसुंसै बायदि नुहुरसै एनिवे जि जाबायसै कंग्रेचुलेसन आब' जायजों दं मोजाङै संसारखौ जालांनो हाथों बेखौनो मिजिंथिबाय जोंहा पिंकु बसुमतारियाबो मोजांखौनो लिरदों जोबनायाव माने दुखु मोनदों आरोना आब'खौ माने बांसिनानो दुखु मोनदों माने मोजां मोननायखौ नागारनायनि थाखाय आरोना दे जियानो जादोला दा दङ सत्यजित बसुमतारि बिथाङा लिरदों इन लाइफ दे से वे शुड नट बी controlled by their things money people and the parts don't take everything personally give time make many things even things will be fine best wish बिथाङाबो एसेमान दुखु मोनदों आरोना दा दङ प्राइनजिस बसुमतारि बिथाङा लिरदों हेपि मेरिड लाइफ आब' कंग्रेचुलेसन बिथाङा माने मोजां मोनदों आरोना आब'खौ कंग्रेचुलेसन जासिहरदों प्रानजित बर' बिथाङा लिरदों जै हिनजाव गोदाननि जै बिथाङा माने कमेडि खालामहरबाय आब' मिथिनिसिम दा दङ लाभ चेनेला लिरदों आब' मिथिनिसिम कंग्रेचुलेसन बाथ अफ इउ हेपि मेरिड लाइफ सिस्टार बिथाङाबो माने गोजोननाय जासिहरदों दा दङ नबजित ब्रह्मआ लिरदों आब' मिथिनिसिम मानसिया गोरोन्थि मावखायो बियो इउनिभार्सेल थ्रु हाबा जाखांना बे टार्स सासे बर' बिमानि फिसा बर' हारिनि गाननाय जोमनाया बियो नोंसोरखौ मोजां जाथों सानना रायजो राजाफ्रा सापर्ट होयो जौगाथों सानना लार्ज बिग प्रब्लेम मावखायो बेनिखायनो रावखौबो अनजाया बिथाङा दुखु मोनना फोरमायदों आब' मिथिनिसिम दा दङ गुथाल ब्रह्मआ लिरदों आब' मिथिनिसिम सासे मुंदांखा फावखुंगुर महर बेफोरबायदि जाथावामोन नोंखौ रायजो राजाफोरासो अनसायनानै नैबेसिम सफैबायमोन दिनै नोंसोरनि मुंदांखा मुं मोननायफोरानो बेफोरबायदि जानायखौ रायजो राजाया सहाय हानो गावनो दागो फोनांना लायो अननाय मोजां मोननाय रायजो राजानाव दंमोन दा गावनो रागा जोंनो गाज्रि मोननो फोरोंबाय मा बुंबावनो नोंसोर बायदिखौ बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों गुथाल ब्रह्मआ आब' मिथिनिसिम दा दङ मार्टिन चन्द्र नार्जारि बिथाङा लिरदों कंग्रेचुलेसन बाट इउ हेपि मेरिड लाइफ आब' बिथाङा कंग्रेचुलेसन जासिहरदों आब' मिथिनिसिम
दा दङ देलाय बर' बिथाङा लिरदों आब' मिथिनिसिम कंग्रेचुलेसन आंनिफ्राय नाथाय टेक केयार गड ब्लेस इउ सिस्टार बिथाङाबो गसाइनिसिम बोर बिहरदों आरोना आब' मिथिनि जानानै दा दङ माहारि बसुमतारी बिथाङा लिरदों हाय आब' डोंट थिंक टु माच नो मैटर व्हाट हैपेंस or how bad it seems today life does go on and it will get better tomorrow stay strong बिथाङा बिदि लिरदों आब' मिथिनिसिम माहारि बसुमतारिया दा दङ दिफा बर'आ लिरदों sometimes your will feel low it happens with everyone but after some time everything will be fixed automatically good luck to your journey and congratulations happy married life बिथाङाबो जोबनायाव congratulations जासिहरदों आब' मिथिनिसिम दा दङ एसके ब्र लिरदों आब' मिथिनिसिम congratulations आब' सना happy married life बिथाङाबो congratulations जासिहरदों स' लोगोफोर दा दङ बड'लेण्ड गेमार बिथाङा लिरदों नोंसोर बायदि बुजिनाय गेदेर गोलाव मानसिफोरानो बिदि हाबा मावोब्ला मा बुंनो मोजां मोननायखौ खेला गेलेनाय मोनोना नोंसोर बिदि जानाङियाबो जानाङो गथ' उन्दैफोरखौ नोंसोर बादियानो फोरोङो बेनिफ्राय बुंबा दाय जायोना नोंसोर बादिखौ जेबो बुंनो हाया मोजां मोननायखौ खेला गेलेनाय दासान गुबुननि जिउआबो जोबनो हागौ बिदि लिरदों जोंहा बड'लेण्ड गेमारा आब' मिथिनिसिम दुखु मोननाय फोरमायदों दा दङ लोगोफोर कान्तेस्वर बर' बिथाङा लिरदों जेराव थाखा फैसा बांला गारि मटर नुयो बेयावनो बारसोम हायो सिख्लाफोरा दाना माने थाखा फैसा न' रुजुबाय जोंना कान्तेस्वर बर'आ दा दङ टि रामसियारि बिथाङा लिरदों बिसोर बादि मानसिफोरानो उननि आर्टिस्टफोरखौ फोरोंलाङो बिथाङाबो गाज्रि मोननाय फोरमायदों मानो होनोब्ला जोंनि बर' हारिनि फावखुंग्रिफोरनि गेजेराव बेलायाव बेफोरबायदि जायोब्ला बयबाबो दुखु मोनो दा दङ टिभि बिथाङा लिरदों आब' मिथिनिसिम all is well good step is good step we are human we know what is wrong and right congratulations both of you be happy god bless you बिदि लिरदों आरोना मिथि नार्जारि आब'निसिम जोबनायाव बिथाङाबो कंग्रेचुलेसन जासिहरदों दा दङ जिडि सरगियारि अफिसियेल बिथाङा लिरदों कंग्रेचुलेसन आब' गड ब्लेस इउ आब' बिथाङाबो कंग्रेचुलेसन जासिहरदों दा दङ अनान बसुमतारी बिथाङाबो लिरदों कंग्रेचुलेसन आब' हेपि मेरिड लाइफ बिथाङाबो कंग्रेचुलेसन जासिहरदों जोबनायाव दा दङ अजित कुमार ब्रह्मआ लिरदों जों गावबा गावसो गावनि बरादखौ दानानै लायो बेखौ गसाइनि मावनाय होननानै जों साननानै लानो हाया जों इसोरखौ मोननो फोथायो एबा फुजिनो जाहाथे जों गसाइखौ सिखोमानानै गाज्रि खामानि मावनो हाया बयजोंबो मोजां मोनजानाय सिनायजानाय महरै आब' जायखौ बेफोरबायदि जागोनखौ नोंनि बेलायाव नोंनि अनसायग्राफोरा सानाखैमोन नोंखौ बेबादिनो हायथु सोरबा सासेब्लाबो दं आं आब' मिथि बायदि जागोन होनना नोंखौनो बिनि थुलुंगा साननानै लायोमोन बिदियाव एसेबाबो दुखु मोनो आब' जानो हागौ बिदि हरखाब जानायनि इसिङारि खायसे जाहोन दं जायखौ सुबुंफोरनो समाज बिजोङाव बयजोंबो मिथिजानाय उनाव गावखौनो जोबोद सांग्रां थानाया मोजां जायो जेब्ला आब'आ नोंनि मोजां मोननाय सेंग्राखौ समाज बिजोङाव इउटुबनि गिबि मोखां दिन्थिजेनदोंमोन बै समावनो आं फंसे खोथा बुंदोंमोन आंहा दाबो गोसोआव दं जों गावनि मोजां मोननाय सेंग्रा सिख्लाखौबो सुबुं समाजाव जुलिनि आगोलाव सिनायथि होग्रोना लानायनि ओरैबादि गोनांथि गैया होनना आं सानो हायथु दिनै नों बिदि सिनायथि होलायना लायामोनब्ला 100नि गेजेराव 10%ल'सो मिथिगौमोन मोजां मोनलायनायनि उनाव बयजोंबो मिथिजानायनि उनाव गावस्रालायोब्ला बेखौ जिउआव जायफोर मोनदों बेसो हमदांनो हायो दुखु मोनो आब' आंनि फंनैसो रायफोरनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो आब' बिथाङाबो जोबोद मोजां लिरदों आरोना दुखु मोननाय फोरमायदों अजित कुमार ब्रह्मआबो स' लोगोफोर दासिम कमेन्टआ बेखिनियानो आरोना आङो माने फरायजोब्बायानो आधा बाय बुखिबा दंबावो मिथिला जियानो जादोंला आरोना आब' मिथिनिसिम गाज्रि कमेन्टआ बांद्राय गैया आरोना बांसिनानो मोजां मोनदों आब' मिथिखौ मोजां कमेन्ट हरदों बेखिनियानोमोन दिनैनि कमेन्ट फरायनाया नोंथांमोना माबायदि मोनदों अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो आरो लोगोसे आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो बेखिनियानो भिडिअआ बांद्राय गोलाव जागोन आरोना गासिखौबो पिकआप खालामजोबबा आङो जिखिनि दङ बेखिनिखौनो होबाय नोंथांमोना सोरनियाबा थालांनोबा अननानै निमाहा होबानो जाबाय आरो कमेन्ट फरायनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिखानाय थाबाय आरोना गिबियावनो स' गास बिदिब्ला बेखिनियानो दिनै भिडिअआ नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय लाभ इउ अल थेंक इउ स' माच